गुड मर्निं गाइस क'क्राझार दिनै सेकेन्ड टाइम आरामसे गाखोना लाखाबाय गुबुन गामिनि जों जमा थांनो थाखाय रायलायना लाबाय आरो जोङो फ्लेगखौ खाना लाखाबाय आरो लोगोसे इथिं जों जमा ओंखारलांसै गारि नाम्बारखौ जोङो अलरेडि थिखांना लाखाबाय आं गाइस फाइनालि बहरा मजा नांदो गारिखौ नाय जोंनि ओइ नै एकदम फाली सिरी आसी बोले हो तो को दिया सुदे टेंशन न लबे बेसां बास दिनि बा उजारो बेसां मागदे जागोन गारियानि 1 लाखसो जागोन सां फाली उजा थांनायल' आरो ओंखाम मोनजायाखैमोन दावदै एसे जालायनोसै लोगोसे स्लाइस दावदै लोगोसे बिन्दास खामथ' मोनजाखायोना मिटिंनि गारिखौ टल गेटनि सिंजा हाबनो होआखै गासैखौबो साइड जा फैनो होदों menjubai, saya bukan menjubai langgeng. Kontak kontak masa nang. Duna guys, जोङो पुरा तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदो मिनिमाम किल'मिटार बेसेबां जागोन ले हा किल'मिटारखौथ' मिथिया न बास 5 घन्टा 6 घन्टासो जना फैखादों जों गारि सायाव स्टेन्ड हामनानै जों ओंखारबोबाय बहुत भिर नंमारगौ ना 2 किल'मिटारसो थाबायनांगोन होनना फैनो हादों बरायनाया गासैबो बर' हारिनि साजायना दोनदो बे साइडथिंबो गुबुनफोरा मालाय गुबुनफोरा इ-रिक्सा लाबोदोंना लाबोदो 2 किल'मिटारखौ आरामसे थांनो मोनदो जोङो बासाव फैना लानानै थाबायनो गोनां जाबाय 2 किल'मिटारखौ नोंनि 3टा बाजाराव उथिनानै ओंखाम जायालासिनो फैबाय बेयाव टाउन साउन दङ होननानै दानिया रानथाबना थैदो इयाव दुब्लि गेजेराव नै दुब्लि गेजेराव रानथाबना थैदो दा ओंखाम जायालासिनो फैनाया नेट सोंनानै बेसरखौ गारना दोननायबा टेक्न'नि खरसायाथ' खारबोबायमोन गरम जादोंना थाबायनानै गरम जादों हमना मोनाखै आरो दुब्लि गेजेर गेजेर इयाव सायाबो गैया नाय रानथाबनाय बादे गय खाला दिनै फाइना लानाय मोनखाबायसो मस्लाखौ जाहाबनो मोनजाया आन्दायनानै दुब्लि थाबायनानै खरानो सालायलांबाय आरो लामाजों फैफिननो गोनां जाबाय गासै मानसिफोरा जों मागोदै थाफायदोंसो जों मिथिगौ आरो दानिफ्राय जोङो फट' खेबनो फैदो इयाव हालोदा मा जाखानाय फट' लानोसो फैदोंमोन दै ओंखारजोब्बाय बिफांनिफ्राय लालिया दे मोनखाबाय मस्लाखौ थौ दुसफोर मोनखाबाय मस्लाखौ नै ज'यै थानो गोनां जाबाय गासैबो सोरबा दलं सिङाव मालायना दोङो मा खालामगोन आरो दंफां फांसेबो गैया खाथियाव स्लिम होनो जानांसिगोन गोदै मोनबायलै हाले तखन हा जे गरमाव थाकपा नरो आरो आमी इया गताय शेष बेलेगनि आरो नाय केटवा गुरे 10 टाका किल' उइ बा खाबा लागबो 10 टाका हले उपाय नाय आरो गाइस उपाय गैया जाबाय जानो गोनां जाबाय नंगौ बर' बेपारिनानो फायदा जादों जोंनियाव थैथावनो फायदा फैसा गारनो जोबलाय लांबाय दासिनो द्रामसिया दसेनो जोबदो दाने हेलिकप्टार नायनो थाखाय मानसिफोरा बहुत भिर जाखाबाय नै जोंबो थांगौमोन खाथियाव माला नायनांगोन खाथियाव थांबाबो खाथियाव नुमारगोनलै जोंबो गाइसमोन जानो फैबाय थानो हालिया जोङो बहुत हेलिकप्टार नायनानै फैबाय दे बहुत गोजाननिफ्रायबाबो जानो नोंसो फैगोन इयाव फैगोनखाय एबजार्भेसनखौनो ब्लक खालामना दोनदो जों हाबनोनो मोनदिया जों जेथिया मोनहैदो अब्लानो ब्लक खालामना होबाय बेनिखायनो जोङो पुरा पाब्लिक बाजारावनो फैबाय आरो जानो थाखाय थानायनि रायजोफोरा थांबायलै जोङो लेथ्रा बेथ्रा खाराब जाबाबो जना दोङो उपाय गैया थान्दा लानो थाखाय थुलो मानसिलै थुला खालामजोबना होबाय जायगाखौनो एप्लिकेशनखौ दानि उसो खुलियाखै खोमा जों फायबा खुलियाखैमोन
हांगार बायदि जालायलांबाय गोसोमनो आङो ओरैनो गोसोमखा मानसियानो काउन्टारानो जागा गैया दंलै इयाव अक्सिजेन आरो फेनल'सो होदो नाया बेलथायबायनो गैया ओरैनो मानसिफोरा थानो हायाखै हाबलाना लायथां जमा जमा सोरदोबा सानफ्राव दोनना लिरना रोंगोन ना गाइसमोन दां नुफेराखैमोन इयाव फार्स्ट टाइम नुबाय बेखौ राइडिंनि जगा नायनोसैलै मा सानदों मोजाङानो कालवार रखमखौ बायसोदो जों मानसिफोरा बेखौनो बायसोदो खोमा थांगासो गानदो मार्बलनि अन्थाइनि अन्थाइनि गोजा बावजों दङ अन्थाइनि खायनोथ' मैगं दाउब'आ जानो नामा हा खावनायसो ट्रेक्टर बायनोबा ट्रेक्टर साबसे नुनायावसो फिसा नै प्राइसखौ नाय न'खौ रायजोफोरनो खोन्थिला थांनानै इयाव गासैबो मिथिखागौ एबारा जि फिसानो जोंनि हारियाथ' एसे मावा दुनिया नोंसोरनिया न'खौ नायनो फैदोंमोन माथो कास्टमारानो बाराद्राय दङ खाथियाव थांना नायनो हानाय नंला एसेबा जोंनि मिथिया सार थांनायदो आरो आंनि बेकग्राउन्ड बेबा गाइसमोन हेलिकप्टार नायनो थाखाय बहुत मानसि लोगो सुबुंफोरा गासैबो न'जा इउटार्न लाजोब्बाय बेयाव फैनाया गाइस देन्जार खस्थ' मोनखाबाय आक' गेजेराव थाबायनो मोनाखै ना लामा जिं जिं थाबायबाय थानांगो गारिनि जामजों लोगोसे नै गाइस नै सेकेन्ड हेन्ड बास नांगौबा गाइस एभेलेबेल आइ गेजेर ससेना थांजोब्बायसो गाइस माबोरै जादों मानसिफोरा आरो सायाव थांगोन होनबा जों गासैबो सायाव इमान मानसि इयाव भिर जाया मा जागोन इमान मानसि भिर जाया मा जागोन नोङो फुङाव जानायानो बया मोजां जादोंमोन होनबालाय नै निरामिसजों जानांसिगोन दा बे खामसालियाव बिथिं होदो टुरिजिम पार्क आमलागुरि ओंखाम जानाय सालिया दङ माबा पार्कसो होनो आजावसो जादों दङ आं होनो आजाव जादों दिसखौ नागिरा मोनाखै ओइ नैथिं लायनांगोन नामा थानाय स्टाइला जोंनिया जोंनि साइडना इखौ देखामदो बेलेग साइडनिखौ मिथिया आजावसो लानांगोनलै नै दाउदै दैसे दालि सबजि तरकारि बाहाय बेखिनियानो आरो जोंनिया पुरा राथाबनानै फ्रियावनो सरकारिखौनो जागासिनो आरो ओंखाम जानाय स्टाइला गाइस